খাইও তামহিনে উই ওয়ান জাস্টিস কিন্তু কোন সমাধান মাইয়া কোন বিচার করে চিনি বাগै उदयपुर थांनि बाइसाइकेल गाय थांनि नरक काकुकसं बाइक बाय थांनि बयनि सुइमाजो फेरि दिला बयनि सुइमाजो नों थांनि किपिनो कि किपिया बिनिखाय लगे लगे 10 मिनिट बिसे एक्शन नानाय नो निनिले बिनिले सुइ थैमासे नना एक्शन नाय मानो निनिले निनि बसा थैमासे न एक्शन नाय मिया जों बजागा थां सय थानाय दि साल कि थां गथां विश्वजित देबरमानो हाईवे रूटो ओन कैमरा नि बसांगो बथारमानि दिनि खरक सामफाना रडे रमजाखा रमजा गया पार्टी न तर्जा कंगेरो बर्तमान राज्य न शासन खाइरेरो बर्तमान आनिबारा ककर कुरै हिरे सारेरो आंग तिप्रासानि एडिसिनि बुफाइन सारेरो दिनि ओ विश्वजित देवर माने बागै तांग कक्थाचम सारा गया सातटा कासे कायाको कल्याणपुरो चिनि बुरोइ सिगरा रम फेरजाक माने तांगै ताउफाना कक्थाचम सारा गया तांगै सारा गया मनि बागै आं बसावै अरो सानाने मुसुंगो खनाय दंथं आनि खरां जदि खनाखा एके ताइबो काहाम बेरंगे बहाय बरंगे उद्देश्य आं सानाने थांगो तिप्रासारो ताबो ब्लैक एंड व्हाइट लिया चुमताय सादा कालो टीवी लिया चुनो सलिनानि ताबो 2022 तिप्रासारो ताबो मुया फालै फानो निजेनि बुसानो इंलिश मीडियमो स्कुलो याक रमैतलाङो फोरोंनानै रुमखा आबो बिनि बुफानि सम्पद बाय चुंकिनि बुसानो फोरोंगिया कुबै चुनो जेसक फाने खाइनि चुंताय सलि जागे केनना ओहानि स्वयं बुबागरा ओहानि स्वयं मालिक जदि चिनि बुसकाङो जदि मसा लंगै साथि युङै चुनो लामा फुरुकनानि बागै ब जदि मुक्ति शिशुरु उठाय काबो चुनो तलै तंखायखाय चुं तामु दरकर बा नंगाय लामा फेरै गुबुन लामा हिमनानि कुन दरकार करिसु हाजे ओ दारा सामानिको आं आबनो किछमा मान्नु छिनाय जरा किसानि बिसिं फानो जों राजनैतिक खालायमानि ताम उद्देश्य राजनैतिक खालायमानि एकटा न उद्देश्य आनि मानथाय आं मानानि नरक साइदिमान साइमिया प्रत्येकटा बरो भारतवर्षनि संविधान अनुযায়ী चिनि बसरनि चिनि बाजेट दङ पार हेड हिसाब खायखायखा आई थिंक 5 इयार खरसा बरकनि 40 लाख ना इनके मन चिं मानानि एवं चिनि भविष्यत चिनि समाज नो बुइनि आयाम 10 तला 20 तला बिल्डिंग मालिक बुइनि बसारक जत मानि इंजिनियर डॉक्टर महाय आनि समाजनि बरक आनि बायगिनासा आनि बुफायुं आनि बुसा बरक नबरे चुं मतिस नाम मानो हिनै चुंगो मनि बागै चुं राजनैतिक खाइले हैनाय एवं तिनि जारा एडिसिनि बुफा हेने गसि फेनेरो जारा गसि राखनेरो कत सानेरो थाइजोरो जारा सामनि बरक फाइके फ्लेक कसम ते बरकनो चुं प्रोटेस्ट खाइनाय बरकनो चुं गबे खिलाइनाय हिनिसौ दरकार करि फाइके एंगे बरक काहा लाजर खाइदि गय दूध हयते जे नांगमानि तुबुय उदयपुरनि तुबुय अर टेबुले बेराय तोन्दि रिकटाल कटाल बवै तोन्दि आसुक दिवे चाबाय खाइके बनसुंदि चिनि एडिसी विलेज काउन्सिल बिया नंदे मनखा एडिसी नि बुफा हिने सुंदि कोन दरकार करे बन लामाका सबै अर उनको खैनानि विभ्रान्त खैनानि काहां के सुंदि ब आसुकदानि कारै निन अर जे गय दूध चामनि मिष्टि चामनि उबाय कलांना नागार ब सुंदि सुदो नों जदि एडिसिनि बुफा एडिसिनि काहामनाय अंकाय तांले विलेज काउन्सिल निर्वाचन अंगां ताबो 2 बछर अतिक्रम थाइ थागाजों विलेज काउन्सिल निर्वाचन तांबाय खाइना अनिवार्य विलेज काउन्सिल काबे द्वितीय पार्लियामेन्ट नोंकि दिल्ली पार्लियामेन्ट थां साले देमानबा आंकि मा देमानबा ताइ खरसा कि मा देमानबा माया सो पञ्चायतनि संसद दाबी जों संसद दाबी पेश खाइलायो अब हिसाब खालायै राज्य सरकारनि बिसिंति खालायै केन्द्रआव थाङै अब हिसाब नंगो बात्सरिक चिनि फानि जोंनो बाजेट खालायो इका जों 2 वर्ष चिनि तिप्रासानि सामुं चिनि तिप्रासानि नंमुं चिनि तिप्रासानि कोटी कोटी टाका रां चिनि बक छै बीजेपी नि कारणे से एडिसिनि बुफाइन गसिनानि कारणे जों काबा आरने हात सारा आरन हयते जों चिनि नष्ट हुंको गेदिबा
가지 시걱노 중 신이나 낭나이 하미야는 신난 낭나이 가함 좀 신난 낭나이 내 악농탄에 없을 거